गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव महकुमा मावखुलियाव आयेन बेरेखा लामा सामायाव दखान होनाय आयदानि सायाव सावरायनाय जायो। गसाइगाव नोगोरनि डिके रड आरो टिपि रड लामायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै बायदिसिना मुवा बेसाद फानग्रा फालांगिरिफोरनि सायाव दिनै गसाइगाव महकुमा मावखुलियाव गोनांथारै गोथौथि होनानै सावरायनाय जायो। 26 जानुवारि 2023 अक्ट'नि सिगांनो डिके रड आरो टिपि रड लामायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै दखान होनाय फालांगिरिफ्रा बोखारजोबनांगौनि थिरांथा लायो महकुमा खुंथाया आरो लाउड स्पिकारजों आयेन बेरेखा दखल खालामनायफोरखौ सांग्रांथि होनो बिथोन होयो महकुमा खुंथाया। सिनाय मोनै बर' सुबुंनि गोथै देहा मोन्दों। ढेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय हालदैबारि गामियाव सिनाय मोनै बर' सुबुंनि गोथै देहा मोन्दों। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाटासिपुरनि हालदैबारि गामियाव सिनाय मोनै बर' सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मैया जौ फेनानै गोग्लैना दंमोन। गोबां जौ फेनायनि जाहोनाव न'आव थांनो हायाखै आरो गोजांनायजों हराव थैनानै थानायनि सन्देह खालामनाय जादों। गामिनि रायजोफ्रा ढेकियाजुलि थानानिफ्राय पुलिस लेंहरनानै गोथै देहाखौ हरनाय जाबाय। नाथाय गोथै देहाखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै होनना फोरमायदों बै ओनसोलनि सुबुंफ्रा। मैदेरजों गाथारजानाय दुखुथिया न'खरनो 1 लाख रांखौ बिटिआर सरकारनिफ्राय गथायबाय। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय मानास हाग्रामानि साखाथि 4 नङै धर्मपुर हादानाव बावैसो सिगाङाव 80 बैसोनि बैसो जानाय रबिराम बसुमतारिया मैदेरजों गाथारजानाय न'खरनो 1 लाख रांखौ बिटिआर सरकारा अनसुंथाइ होनो बुंनाय बायदियैनो दिनै बिजनी जिल्ला इउपिएल दलनि आफादगिरि फनिन बर'आ न'खराव थांनानै घटना होयो। बारजाबिल गामिनि सोरजित बसुमतारिनि हिन्जावआ गोमानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बारजाबिल गामिनि थागिबि सोरजित बसुमतारिनि असे हिन्जावआ खानानै दङ। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सोरजित बसुमतारिया 2 फिसाजोबो दंमोन। सासेया एचएस फार्स्ट इयाराव फरायनाय आरो सासेया गुदि फरायसालियाव फरायनाय। सोरजित बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला गावनि हिन्जावआ गावनि फिसा सानैखौ गारनानै मैया फुंनि 8 रिंगायावनो गावनि माखासे फोरमान बिलाइ भटार कार्ड पान कार्ड आधार कार्ड सिजोमजों लोगोसे 8,000 रांखौ लाना थांदों। दा बबेयाव दं बेनि जेबो खौरां गैया। सोरबाफोर नुसनबाय दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नाम्बार 7717697578 आव खौरां दैथायहरनो थाखाय सोरजित बसुमतारिया रायजो राजानिसिम खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' मेथाइ मुलुगनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' देंखो मुलुगनि मुंदांखा देंखोगिरि नयन बरगयारिखौ गेदेर अफमान। हाग्रामा दालाङाव खुंफुनाय मागो दमासि फोरबोनि देंखो मोनाबिलिनि मेथाइ खननायाव मुंदांखा देंखोगिरि नयन बरगयारिखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा बथलजों खुबैदों। बे जाथायखौ लाना गोथौ दुखु मोननाय फोरमायदों मुंदांखा देंखोगिरि नयन बरगयारि बिथाङा। बे हाबाफारियावनो नयन बरगयारिया अरायनि थाखाय देंखो सुजुला आरो मेथाइ रोजाबला होनना गावनि बिबुंथिजों रोखा होदों। बे जाथायखौ लाना बर' मेथाइ मुलुगाव दुखुनि सायख्लुम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। जाथायखौ लाना गोख्रों सोंखारदों अपमान खालामग्रा सुबुंखौ। आंनि मेथाइ खोनारा दिनै लास्ट दिनैनिफ्राय आं मेथाइखौ खनला आं मेथाइखौ लिरला बास थेंकिउ लारु बिथांमोननि गेजेराव आंनिफ्राय साबसिन देंखोगिरि जोनो मोन्थों आरो आंनिफ्राय साबसिन जादों बर' इन्डास्ट्रिया। आं दिनैनिफ्राय मेथाइखौ खनला प्रग्रामबो गाला आं गानबो लिरला। खैराबारि सिनाख'नानि हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि खैराबारि सिनाख'ना हिरिम्बा बाथौ थानसालिया देग्लाय सनाथि मायथाइ फालिथाय फोरबो खुंदों। सानथामनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय बे सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोनि हाबाफारि बायदि दिनै 20 जानुवारिनि फुंनि समाव थानसालि थानायनि उनाव गां बाजि धोरोमारि जाथा बिर होनाय लोगोसेनो गं बाजि आलारि बाथि सावनाय गोथैसि बावनाय गाहाय दरखं सायनासालि आलासि जिरायग्रा नयं आरो लंथाइगिरिनि मुसुखा बेखेवनायनि उनाव थान्दै आलासिनि मुं थिसननाय बिसम्बि आरो बाथौ गुदि खिताब बिजाब बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे माइनाव आरो लाइमोनफोरनि सावरायमेल बाथौनि जिरायनाय दानसेयाव मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन। मोनाबिलि समाव थान्दै मेल आरो मोनाबिलि आरजजों सेथि साननि हाबाफारिया जोबगोन। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन।
आसाम अरुणाचल सिमानि बालिजान बेंखनाव थानाय थेङाबारि सेन्ट्राव मैया हरनि 14 रिंगायाव मोनथिस्लाब अर खामदों। बे अर खामनायाव गासै 10 लाखनिफ्राय बारा सम्पतिफ्रा खहा जादों होननानै फोरमायदों। मोनसे फार्मासि गेलामाल दखान, दर्जि आरो माइरं एजेन्ट बायदि बायदि दखानफ्रा खामनानै सिलिंखार जादों। फोरमायनाय बायदिब्ला माइरं एजेन्टआ बे मासाव माइरं होनाय जायाखैमोन। दखाना दोनथ'नाय समावनो 10 बस्ता माइरंआ खामनानै सिलिंखार जायो आरो मोनथिनाय बायदिब्ला सासे आइजोआ खुनुरुखुम जिउ रैखा खालामनो हादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार रघुनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ बोखारनो नागिरनायाव क'क्राझार सोहोरनि फार्मासिस्टफ्रा खुदिसारदों। क'क्राझार रघुनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनाय जासिगोन। इं 1952 मायथाइयाव गेदेमा रघुनाथ ब्रह्मनि मुङै गायसनजानाय रघुनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिखौ बोखारनानै क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय बेसरगाव गोदानै लुफुंनाय क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनाय जासिगोन। बे बिथांखिखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा आरो सानसुमै सुबुंफोरा आरो फार्मासिस्टफोरा गोजोननाय मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोना बिनि सायाव हेंथा खालामनानै देहा फाहामसालि लांगोनायाव धरना हाबाफारि लादों।